UPPL बिस्ता BPF बिस्ता मनस्रा किन्तु नोंसोर BJP नि एलायन्सखौ गारनानै फैनांगोन जाय मानसिखौ ज' जानायनि रायलायनो थाखाय फाथाय हरनाय जादों बे मानसिखौनो UPPL गावसोरसो बरायनानै लांबाय होनबा दाया सोरनि UPPL 20टा BPF 20टा बेबायदि राननो नागिरदोंमोन नाथाय UPPL खौ मोनसेल' खोथा बुंदोंमोन हाग्रामा महिलारि सारा बा BTC नि चिफ महिलारि सारा नोंसोरो UPPL BJP जों एलायन्स जानायखौ गारनानै फैनांगोन होननानै खोथा बुंदोंमोन दा बिथांमोना बिनि सायाव मा बाथ्रा बुंदों ना बुङाखै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबा निश्चय बुजि मोनगोन आरो सेकेन्ड इन्ट्र'आव खोनानो मोनदों नोंथांमोना जाय मानसिखौ ज' जानायनि थाखाय सावरायनो बिबान होदोंमोन बे मानसिखौनो UPPL बुरखायनानै गावसोरजोंसो लानानै जबदान खालामहैबाय दा बाथ्राया गोबां साननो गोनां आरो बे बाथ्राखौ जों गोबां सिगां समनिफ्रायनो खोनागासिनो दङ दिनैसिमबो आरो दासिमबो नाथाय दायो बबेथिं सैथो आरो बबेथिं असैथो नाथाय दा बुंनाय बायदिब्ला सैथोआ सोराङाव फैनो थांगासिनो दं आं बेखौ सानदों आरोखि जायनि जाहोनाव जोंनि बर'फोरनि पलिटिकेलखौ लानानै जोङो बै समाव जेब्ला मोननैमोन पलिटिकेला BPF आरो UPPL बे मोननैखौ लानानै रायजो राजा बर' हारियानो खौसे जानायखौ बयबो लुगैदोंमोन आरो गावसोरबो पलिटिकेलनि माखासे मेलेमजिबि सुबुंफ्राबो लुगैखादोंमोन नङा होमबा जा BPF नियाबो माखासे लुगैदोंमोन बा UPPL नाबो माखासे लुगैदोंमोन UPPL आथ' अलरेडि लुगैबायानो थायो बा BPF नाबोथ' अलरेडि लुगैयो नाथाय थांलायलाया ओरैना ओरै थाङा ओरैना ओरै थाङा दा हाग्रामा महिलारिया मोनसे डिसिसन लादोंमोन दा जोंनि बे खोनानाय मथेब्ला इन्ट्र बुंनाय बायदिबा माने नोंथांमोना 20टा जों 20टा राननानै जोङो BTC आव इलेक्सनखौ गेलेनोसै जेननाय देरहानाय समानै बेफोरबायदिनो माबा मोनसे बिबानखौ रानलायनानै लासिन आरो बिनि उनाव खिन्थु जायफोरा दायो BJP सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों गोरोबफ्लेनानै खामानि मावगासिनो दङ बा एलायन्स जानानै दङ बैखौहाय एंगारनानै फैनांगोन होनना बुंनायाव बिथांमोना जेबो जबाब होनो हादिया आरो बे समाव ज' जानायनि बा खौसे जानायनि थाखाय हाग्रामा महिलारिजों जजाबनानै सावरायनाय समाव एबसुनिफ्रायबो सानै लिडार दंमोन होननानै बुंनाय जादों बिथाङा दा बे बाथ्रायाथ' आं बुंनाय नङा दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्ला निश्चय बुजिना लानो हागोन नाथाय बे भिडिअखौ होनायनि सिगां आङो हाग्रामा महिलारि सारा NDBफ्रा बा जोंहा इउनाइटेड फराम एक्स NDB नि बिथांमोनहा गोदानै बर'नि आरो फिन पलिटिकेल हान्जा दानायाव मा बाथ्रा बुंखो थारैनो BPFआ बे बाराव खहा जागोन ना जाया आरो UPPL खहा जागोन ना जाया बिनि सायाव हाग्रामा महिलारिया फोरमायदों नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ जोबजासिम नायब्ला निश्चय बुजिनानै लानो हागोन आरो लोगोसे डाइरेक्ट श्रीरामपुर गेटनिफ्राय माजबादसिम पुरा BPF दोलोआव लैहोर लैहोर रायजो राजाया बे बाराव सापर्ट होगोनखौ हाग्रामा महिलारिया गावनि खुगाजों फोरमायदों बेबो बेसेबांसिम सैथो नोंथांमोना निश्चय बुजिनानै लानो हागोन लोगोसे सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'नि सायावबो नोंथांमोना गुवारै नायना लाजोब आरो लोगोसे गोबांथार खोथा बुंदों जोंहा साननो गोरोंफ्रा साननानै लानो हागोन बुजिनो गोरोंफ्रा बुजिनानै लानो हागोन आरो बाथ्रा बेसेबांसिम सैथो सोरनिया नैबेखौ नोंथांमोना सेन्टिमेन्टनि गेजेरजों साननानै नोंथांमोना निश्चय जोबथाराव कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो दाबाव आं नोंथांमोननि कमेन्टखौ आसा खालामनानै थायो आरो बयनिबो कमेन्टखौ आं नायालासिनो थाया निश्चय नायो नाथाय किसुमाननिखौ आङो रिप्लाय होयो किसुमानखौ रिप्लाय होआ नायनाया माने दैलिक नायाब्लाबो आं साननै सानथामब्लाबो नायखायो आरो सियर बियो खिन्थु फार्स्टआवनो जुदि एसे एनै बोरैबा फेटला लिरनाय नुयोब्ला बा गाज्रि लिरनाय नुयोब्ला आं बेखौ नायखाया आरो नारखोखायो आं ओरैनो दा बेखायनो जाय हक नोंथांमोना बेफोरबायदि कमेन्ट लिरग्रायाथ' थाखायो नङा होमबा हाजारखि नों मोजां भिडिअ लाबोआ मानो नोङो संसार जानायनि बेराफारसे भिडिअ लाबोब्लाबो बेयावबो नोंनि थाखाय गाज्रि मोनग्रा सोरबा सुबुङा थाखागोन नोङो गाज्रि भिडिअ लाबोबाबो नोंखौ मोजां मोनग्राया मोनखायो गाज्रि मोनग्राया मोनखायो बेफोरबायदि आरो कमेन्ट जायफ्रा कमेन्ट गाज्रि होनानै मोजां मोनग्रा बिथांमोना कमेन्टखौ गाज्रि होनानैनो मोजां मोनखागोन जायफ्रा मोजां कमेन्ट होनानै मोजां मोनग्रा बेफोरो मोजांखौनो मोनखागोन स' बेयाव माने मानसिनि गोसोआव अनेक रोखोमनि थायो नङा होमबा दा बेफोरबायदिनो आरो थ' नोंथांमोन आं बारा गोलावखौ खालाम सानला भिडिअखौ नोंथांमोना फारसेनिफ्राय फारि फारि नायनानै बुजिनानै लादो UPPL দলৰ 100ত এবাৰ আজি ইয়াত যোগদান কৰিছো আমাৰ BPF দলৰ ভাল কথা আৰু আমি যেটো দেখিবলৈ পাইছে শ্ৰীৰামপুৰৰ পৰা আৰম্ভ কৰি মাছবাৰলৈকে BPF দলৰ পজিশনটো খুব ভাল মই বাৰে বাৰে কৈ আহিছো BPF দলৰ পজিশনটো BTC হিচাপে 1 নম্বৰত আছে সেকেন্ডত BJP আছে 3 নম্বৰত UPPL ইয়াতে একটাও জিকিব না নাই মোৰ ডাউট আছে জিৰো হ'ব পাৰে UPPLৰ লিডাৰবিলাক যিমানে যেনে নকৰিব UPPL পজিশন খুব বেয়া আজিৰ দিনত UPPL দল এৰি পেলাই আহাটো হিচাপ নাই হিচাপ কৰি আপুনি কৰিব নোৱাৰে
কথা হয়তো অঞ্জলি দৈমাৰী নতুন দল খোলাৰ ক্ষেত্ৰত আমাৰ BPF দলৰ পৰা আমাৰ ক'ব লগা একো নাই চবৰে অধিকাৰ আছে দল খোলা বা কিবা সংগঠন খোলা ইহঁতৰ কিবা উদ্দেশ্য আছে যিটো উদ্দেশ্য ইহঁতে পূৰণ কৰিব পৰা নাই UPPL লগত থাকি পেলাই সেইকাৰণে ইহঁতে UPPL এৰি পেলাই আজিৰ দিনত নতুন দল খুলি পেলাই NPPৰ যিবিলাক আশা আকাংক্ষা সেইটো পূৰণ কৰিব বিচাৰিছো বাস পলিটিক্যালি BPFৰ একো ক্ষতি নহয় BPFৰ একো ক্ষতি নহয় ক্ষতি UPPLৰ আছে যেহেতু ইহঁতে UPPL কৰিছিল আগত আমাৰ কথা আৰু বাকী পাস হৈছে আপনার নামত একটা অভিযোগ দিয়েছে আগ্রামা মহিলার ক্ষমতা আর টাকার বাইরে একো চিনি না এইবিলাক কথা প্ৰমোদ বড়োৰ কথা প্ৰমোদ বড়ো আজিৰ দিনত সি নিজে কৈ লোৱা নিচিনা হয় একো জিৰ' মানে BTCত জিৰ' হৈ গ'ল সি আবাং চাবাং বকি থাকিব পাৰে একটাও চিট নাপায় প্ৰমোদ বড়ো ৰাইজৰ কাৰণে কাম কৰা নাই সি নিজৰ পকেটৰ কাৰণে কাম কৰি আছে তো দেरहानाय जेननाया राजनितिनि थाखाय बे आलादा बाथ्रा किन्तु ज' जानायनि थाखाय जोंबो खाम्फा सारजोंबो जों रायलायदोंमोन रबिराम सारजोंबो जों रायलायहैदों जे जोंना गोबां गोलों गोजों जानानै दं जाथिखौ जोङो खौसे खालामनांगौ दा खौसे खालामनांगौब्ला बबे फर्मुलाजों खालामनो बेनिफ्राय उनावहाय हाग्रामा महिलारि सारा दायथ' होदोंमोन साथाम साब्रै मानसिखौ दायथ' होदोंमोन सोरखौ होदोंमोन खाम्फा सारखौ होदों बेनिफ्राय रिहन दैमारि सारखौ आगोलनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि रबिनसन मुसाहारि बेनिफ्राय सासेया जाहैबाय रबिराम नार्जारि सार बे साब्रैखौ ज' खालामनायनि मोनसे फर्मुलाखौ दिहुन होननानै स्पष्ट भाबे हाग्रामा महिलारि सारा बिसोरखौ दैथायहरदोंमोन एबसुजोंबो रायलायदों UPPLजोंबो रायलायदों प्रमोद बर'जोंबो रायलायदों एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथांजोंबो रायलाया नङा बिथांजोंबो रायलायदों आरो बिथांमोननि लिडिं बिथांमोना गेजेराव थानानै जाबादि मोनसे परिबेस खालामनानै होदों जोंबो खुब गोजोननाय मोनदोंमोन आरो बे परिबेसनि गेजेरजों जेब्ला रायलायबाय थाबाय आवगायबाय थाबाय तो सानसेखालि मा जाहैदों जेनेबा ज' जानांगौ बे कनसेप्टआ पुरा डेभेलप जाबाय किन्तु बेनिफ्राय बुंलायलायनाय जाबाय दे ज' जानांगौबा मा कन्डिशनखौ लानानै ज' जानो नोंथांमोना बुं फरायसा आफादनिफ्रायबो स्पष्ट बिबाय नाथाय बिथांमोनाबो एदिनखालि स्पष्ट होनो हायाखै जाय रायलायनाया धालिगाव जादोंमोन तो बेनि उनाव दाना मा जाहैबाय जेब्ला रायलायनाया सोलिबाय थाबाय खाम्फा बरगयारि सारनि नेतृत्वआव फरायसा आफादनि मानगोनां बिबानगिरि बिथांमोना मा खालामदों बिथांमोना हाग्रामा महिलारि सारजों जिरायदों फरायसा आफादनि सानै बिबानगिरिया जिरायनानै होनबाय दे बोरै खालाममारनो नागिरखो खाम्फा सारानो लाबोदों बिथांमोनखौ ज' जिरायबाय रायलायबाय मा खालाममारनो बोरै खालामनो ज' जानायखौ हाग्रामा महिलारि सारा बहाय स्पष्ट होनदों दा जों 20 राननानै गेलेनोसै UPPLआ 20 BPFआ 20 होमबानो स्रा किन्तु नोंसोर BJPनि एलायन्सखौ गारनानै फैनांगोन हागोन ना हाया नोंसोरलाय बे लेभेलसिम जादों आरो बेनिफ्राय स्पष्ट बहायबो बुंबावनाय जादोंमोन फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आरो खाम्फा बरगयारि सारखौ दे प्रमोदजों माला जिरायहोनो होननायाव दे बेखौ इमिडियेट जिरायहोनो दा बे माला जिरायहोगोन बेखौ दासिमबो नेगासिनो हाग्रामा सारा दासिमबो नेगासिनो दं ज' जानायनि थाखाय माला जिरायो बिसोर दा खोथाया जाहैबाय जाय मानसिखौ ज' जानायनि सावरायनायखौ दैदेननो थाखाय दैथायहरदोंमोन बै मानसिखौसो दिनैनि समाव माखासे मानसिफ्रा रायलायनानै UPPLआवसो लानानै थांबाय खाम्फा बरगयारि होमबा बहाय ज' जानो नागिराखै BPFआसो मोजां नङा BPFआ ज' जानो नागिराखै बेबादि खोथाया दिनै गैला मानो गैला जोंनिफ्राय ज' जानायनि प्रस्ताबा दिनैसिमबो दं किन्तु जाय मानसिखौ ज' जानायनि रायलायनो थाखाय फाथायहरनाय जादों बे मानसिखौनो UPPLआ गावसोरसो बरायनानै लांबाय होमबा दाया सोरनि दायाथ' जोंनि नङा दायाथ' गावसोरनिसो नङा होमबा दायाथ' गावसोरनिसो तो जोंखौ दाय होनो नागिरदों बे बेलायाव जोंना स्पष्ट जाखा जोंहा खुनु दाय गैया दिनैसिमबो नेबाय थादों माला प्रमोद बर' सार नङा होमबा CEM बिथांखौ माला हाग्रामा सारजों जिरायहोगोन बेखौ दिनैसिमबो नेबाय थानाय जादों बिथांमोना मानो सिरि दिनै बारलांबायसो दा बाथ्राफोरा ओंखायनो
ज' जानाय जातिनि कनसेप्टनो मानो बहाय जोंहा गैया बेबादि नङा जों बहाय गोथौयै सिन्ता खालामनानै बे लेभेलसिम आवगायदोंमोन नाथाय बे लेभेलसिम आवगायनाया दिनै फेलार खालामबाय बिथांमोनासो खालामदों बेखौ BPF-निफ्राय खालामाखै रायजो राजाफ्रा जेब्ला बेबादि सोंगोन मानो ज' जानो हाया होमबा स्पष्टखौ नोंथांमोना बुंब्लानो जाबाय बुंनो हानांगोन नङा होमबा बुंनो हानांगोन बेखौ मानो ज' जाया UPPL जों BPF जों जोंनिफ्राय स्पष्ट जों दासिमबो नेबाय थादों हाग्रामा साराबो दासिमबो नेबाय थादों खिन्थु जाय मानसिखौ ज' जानायनि थाखाय बिबान होनाय जादोंमोन रायलायबाय थादोंमोन बे मानसिखौनो UPPL आ लानानै थांबाय होमबा UPPL आसो दिनैसिमाव ज' जानायखौ सिफायदों बिसोरसो जाहोआ बे जिनिसा दिनै स्पष्ट जाबाय बेयो स्पष्ट